थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो दिनै 2025 मायथाइनि 27 जानुवारि एबा बिटिआर गोरोबथा सान आरो बिटिआर गोरोबथाया दिनैनि सानाव 5 बोसोरै आबुं जाबाय आरो बे 5 बोसोर आबुं जानाय बिटिआर गोरोबथा सानखौनो लोब्बा लाखिनानै बिटिआर खुंथाया साननैनि हाबाफारि एबा 27 आरो 28 बे साननैनि हाबाफारिखौ माखासे हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंनो लादों। बे समाव आंजों लोगोसे दङ बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर' एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे गाहाय सागानगिरि प्रमद बर'जों लोगोसे आं बे समाव दङ आरो बिथांनिफ्राय जिहेतु साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ मा हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंलांनो थाखाय आखायाव लादों बे समाव आङो बिथां गाहाय सागानगिरि प्रमद बर' एबा बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर'निफ्राय माखासे बाथ्राफोरखौ बे समाव मिथिनानै लागोन। गोजोन गोरोबथाया दिनै 5 बोसोर आबुं जाबाय आरो दिनै गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारिखौ मावफुंलांदों सार? दिनै आरो गाबोन जोंनि बिटिआर गोरोबथाखौ जि 5 बोसोरनि सेलिब्रेसन बेखौ लानानै जोङो माखासे हाबाफारि लादों। दिनै फुङाव जोंनि 40 कनस्टिटुवेन्सियाव जेरावबो माने जि पिस रेलि होननानै मोनसे बाइक रेलि लादो जोङो थांनाय 5 बोसोराव जों सम्पुर्ण गोजोनखौ एबा सान्थिखौ मोननो हादों। फैबाय थानाय समावबो जाहाथे बे सान्थिया थायो बेनि थाखाय मोनसे बाइक रेलिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो थाखाय बे बाइक रेलिखौ लानाय जादों आरो बिनि उनाव मोनाबिलि फारसे बेलासि जोङो जिखिनिया जोंनि बिटिसि सरकारनि आरो सरकारनि नङै बिटिसि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावदों बेवहाय गोजोनखौ अरायसम लाखिनो थाखाय खामानि मावदों बे गासैबो सुबुंफोरखौ जोङो बरायगोन आरो गाबोनो फुंनिफ्राय जोंहा माखासे हाबाफारि दङ। जोङो गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि आखाइजों जोंनि जि EMCLAनि क्वार्टार लुखांबाय बेखौ जोङो अपेनिं खालामगोन आरो बिनि उनाव क'क्राझार जि इउनिभारसिटि आरोबाव मोनसे क'क्राझाराव इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ इउनिभारसिटि महरै गायसनजाबाय बिनि गाबोनो अन्थाइ खाम्फाखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि गेजेरजों गायसननाय जागोन आरो बिनि उनाव प्राय 60 निफ्राय 70 रोजा सुबुंनि जि मोनसे थुबुर जागोन बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि ओनसोलाव गोजोनखौ अरायसम लाखिनांगौ जौगानायनि गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ लानानै लोगोसे बिटिआर गोरोबथानि माखासे सुफुंजाबावनांगौ जि दफाफोर दङ बेफोर बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा बिबुंथि होगोन। जों बयबो हास्थायदों जे गोलाव सम सोमावसारनायाव जिखिनि जोंहा खहा जाबाय बेखौ जों थाबैनो सुफुंनांगोन। बे गोलाव सम सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय आं बिथांमोननो दिनैनि सानाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। लोगोसे गोबां बिनि केसा जोब्बाय जिखिनि केस पेन्डिं दङ बिनि गेजेराव माखासे केसखौ जायफोर हाइनेस बाट नाथाय बेखौ एसे बिनि नेचारा एसे जुदा बेखौ लाबोनानै बोरैबा फोजोबनो हायो नामा बिनि थाखाय चिफ मिनिस्टार आरो भारत सरकार जों रायज्लायगासिनो दङ। दा बेखौबो मोनसे पर्यायाव थांबाय आरो जिखिना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जादोंमोन बैखिनि केसखौ लानानै दिनै सावरायबाय थानाय जादों। जुडिसियारि प्रसेसजोंनो नांबाय थानाय जादों। दा जोङो सान्दों जे जुडिसियारिजोंबो नांगोन नाथाय पलिटिकेलिबो माखासे जे खामानिखौ मावनो हायो बेखौ मावनो थाखाय जोङो थियारि जादों। जिहेतु बिटिआर गोरोबथानि उनाव नोंथाङा खुंथाइ गोहोआव फैबाय 5 बोसोराव दिनै नोंथांनि खुंथाइ गोहोआबो आगान होगासिनो दङ माबायदि जाफुंसारनायखौ मोननो हादों नोंथाङा रायजो राजानो सिबिथाय होनायखौ? जोङो खुंथाइ गोहोआव फैनायनि उनाव जोङो बांद्राय गोसो होदोंमोन जे गोजोन थासारिखौ अरायसम लाखिनांगौ। जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरनि जि अभाब अभियोग गांनाय उखैनाय जेंनाफोरखौ जोङो नोजोर होनांगौ आरो मोनसे मोजां थासारि दानांगौ। आङो सान्दों जे रायजो राजाफ्रा बयबो दा बुजिनो हाबाय आरो जोंबो बे 4 बोसोर सरकारा जिहेतु आबुं जालांबाय बेवहाय जोङो जिखिनि एजेन्डा लादोंमोन बिनि गेजेराव गोजोन थासारि दानायनि जि एजेन्डा बेखौ जोङो साक्सेस जाबाय होननानै आं बुंनो सानो। मानोना गोबाव बोसोरनि उनाव खेबसेयावनो एखेलगे जे जोंहा 4 बोसोर आरो दिनै गोरोबथाखौ नायोबा 5 बोसोर गोजोननि थासारिया बेवहाय जों मोननो हादों। बेनि थाखायनो जोङो बे गोरोबथाया जाफुंबाय आरो जों सरकार हिसाबैबो जाफुंसार जाबाय होननानै आङो बुंनो सानो। नंगौ जिहेतु दिनै 27 जानुवारि 2025 आरो बियो बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान एबा बिटिआर गोजोन गोरोबथा सान आरो बिटिआर गोजोन गोरोबथा फैनायनि उनावनो बिटिआर हालामाव गोजोना गायसनजाबाय होननानै बे समाव जोंनो बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर' एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि प्रमद बर' बिथाङा जोंनि सायाव फोरमायदों। लोगोसे बे सानजों लोब्बा लाखिनानै गोजोन एबा गोजोननि हान्जा सोनायनि मुङाव दिनै फुंबिलियाव बाइक रेलि हाबाफारि बेजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिखौ लानानै साननैनि हाबाफारिजों 27 एबा 28 बे जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों
बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों होननानै बे समाव जोंनि सिगाङाव फोरमायदों। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्ज़ाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्ज़ाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे साबसिन जाबाय आरो ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वार्ल्डआव मा जानाय इउआव मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंगफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम्स में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.